बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशनआ 95थि बोसोरसालि जथुम्माखौ दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजा खुंगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझारनि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशनआ देग्लायनि बोसोराव 95थि बोसोरसालि जथुम्माखौ गाजा गोमजा मेहेरगोनां हाबाफारि लानानै दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै खुंगोन। दिनै बेलासिनि 4:30 रिंगायाव BBCA नि फिरफिलाखौ उरायहोदों। BBCA नि आफादगिरि एनस बसुमतारी आरो सभा जागोननि गेटनि फिथाखौ बेखेवदों BBCA नि लेङाइ आफादगिरि मनिन बसुमतारीआ। थांनाय बोसोरनैयाव COVID-19 नि थाखाय बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो मोननाय जायाखैमोन। नाथाय देग्लायनि बोसोराव 1 दाननि उनावब्लाबो COVID-19 नि जेबो गिनांगौ गैयैखाय देग्लायनि 95थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै BBCA नि नेहाथारि प्रसेनजित बसुमतारीआ फोरमायदों। बे जथुम्मानि गेजेरजों लाइमोनफोरा इसोरनिफ्राय आशीर्बाद मोनगोन आरो बिमा-बिफाफोरनि जिबनावबो इसोरनिफ्राय बोर मोनगोन होननानै बुंथिबावदों BBCA नि नेहाथारि प्रसेनजित बसुमतारीआ। बे जथुम्मायाव मोनब्रै जिल्लानिफ्राय जेरै बाक्सा, चिरां, क'क्राझार, उदालगुरि आरो गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय कर्नाटक, बेंगल, नागालेण्ड, अरुणाचल, मेघालयनिफ्राय फैगोन। आं इसोरखौनो हामबाय होयो आरो गेदेर रंजानाय मोन्दों मानोना कभिड महामारिनि जाहोनाव जोङो थांनाय बोसोरफ्रावहाय बेबायदि मोजाङै जोंनि सभाखौ खालामनो हायाखैमोन। नाथाय इसोरनि अननायजों देग्लायहाय जुदियो जोङो फेब्रुवारि दानाव बे सभाखौ खालामनो गोनांमोन अब्लाबो जोङो गभर्नमेन्टनि इन्सट्राक्सनखौ मानिनानै जोङो फेब्रुवारि दानाव खालामनो हानाय जायाखै। नाथाय जोङो बेखौ एसे फावसायनानै बे मार्च दानावहाय जोंनि 95th एनुवेल कनफारेन्सखौ खालामनो हानायनि थाखाय आं गोजोननाय मोन्दों आरो इसोरखौ हामबाय होनदों आरो बिनि थाखाय जोङो गासैबो थागथियारिखौ खालामनाय जाबाय आरो बे प्रग्रामनि गेजेरजों जों आसा खालामदों इसोरा गेदेर जोंनि लाइमोनफोरनि जिबनाव आशीर्बादखौ लाबोगोन। मानोना देग्लायनि बोसोराव जोङो इयार अफ इयुथ एन्ड चिल्ड्रेन लानायखाय जोंनि गासै नोजोरा बांसिनै लाइमोनफोरखौ इसोरनिथिं आरो हलिस्टिक वे जों बिथांमोनखौ लुखांनायनि नोजोराव जों हाबाखौ मावदों आरो बे सभानि गेजेरजोंबो जोङो सासे लाइमोनफ्रा माबायदि जानांगौ, समाजाव जों माबायदि जानांगौ आरो जोंनि बे थांनानै थानायाव जों सासे लाइमोन हिसाबै जोङो माबोरै इसोरखौ खुलुमनांगौ आरो मोजां आदर्शजों जिउ खांनांगौ जों बेखौ नोजोर लानानै फोरोंनाय जागोन। लोगोसे जोङो बिमा-बिफा जानानै जोंनि गथ' गथायखौ ख्रिस्टियान आदर्शजों जोङो माबोरै लुखांनांगौ नैबे आयदाफोरखौबो नोजोर होनानै बे सभानि गेजेरजों जोङो फोरोंनाय जागोन। दिनै जोंनि प्रथमावहाय जोङो दहाय एसे सिगाङाव जोङो फ्लेग हस्टिंखौ खालामनाय जाबाय जोंनि मानगोनां आफादगिरि मिस्टार इनस कुमार बसुमतारीनि गेजेरजों आरो बेनि उनावहाय जोंनि पेन्डेलनि जि फिथा बेखौहाय जोंनि भाइस प्रेसिडेन्ट मिस्टार मनेन बसुमतारीनि गेजेरजों हास'नाय जाबाय आरो नैबे पेन्डेलखौबो बिथांनि गेजेरजोंनो आर'जजों गथायनाय जाबाय आरो जों बे पेन्डेलाव जों इसोरखौ खुलुमनो थागथियारि जानानै दङ आरो दा बेलासियाव 6:30 बाजिनिफ्राय जोङो प्रथम जोंनि जुथुम्माखौ जों खालामजेननाय जागोन आरो बे प्रथम जुथुम्मायावबो जों इसोरनि रावखौ जोंनि गाहाय आलासिनिफ्राय जों खोनासंगोन। जोंनि गाहाय आलासिया बिथांखौ जोङो केरेला कालिकाटनिफ्राय लिंहरनाय जादों। बिथाङा वाइबामनि डाइरेक्टर। जोङो गभर्नमेन्टनि निर्देश बायदि देग्लायहाय जोङो जेबो कभिडनि प्रट'कलखौ जोङो बेबायदि रिस्क गैयिखाय जोङो गिर्जारिफोरखौ बुंनाय जाबाय सिगांनि बायदि देग्लायहाय बादा थानानैहाय नैबे जोंनि सभाखौ थाफैनो हागोन आरो बेबायदिनो जोंनि गिर्जानि मानसिफ्रा दा बिसोरो बादा लुनानै जोंनि बे थुक्राझार मिशन केम्पासनि सारिगिदिं बिसोरो थाफैदों आरो बेयाव थानानै बिसोर इसोरखौ खुलुमगोन आरो सिबिगोन। जोंनि BBCनि गेजेराव गासैहाय उन्दै गेदेर हाउस फेल'शिपखौ लानानै जोंहा 232 दङ आरो बेनि गेजेरावहाय जों आसा खालामदों बांसिनानो एराउन्ड 200+ जोंनि गिर्जानिफ्राय निस्सय बेयाव बाहागो लाफैगोन। जोंनि डिस्ट्रिक्ट होननानै बुङोब्ला जोंनि जि आसामावहाय जोङो हमना लादो आपार आसामनिफ्राय लानानै जोंनि उदालगुरि दङ, बाक्सा दङ, चिरां दं, क'क्राझार दङ, वेस्ट बेंगल दङ आरो जोंनि गुबुन डिस्ट्रिक्टआवबो दङ जेरै डिस्ट्रिक्टथ' दंले जोंनि स्टेटनाव दङ जेरै कर्नाटकआव दङ जोंना बेंगालराव दङ, नागालेण्डआव दङ आरो जोंनि अरुणाचलाव दङ, मेघालय बर्डार दं बेबायदि गुबुन गुबुन जायगानिफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय बेयाव फैनानै इसोरखौ खुलुमफैगोन।
2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जेडि विलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि विलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।